कायजामाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 23 फेब्रुवारि 2020 बे महनपुरनि लोखि फुजानि गेलेग्रा फोथाराव NDFB प्रोग्रेसिवनि चेयारमेन सार बिथां गोविंद बसुमतारीखौ सागोनगिरि हिसाबै बरायदों आरो बे हाबाफारिनो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। थांनाय गोलाव समाव जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खरनि बाय-बाहागिफोरखौ दिनै दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों मान बावदों आरो बिनिखायनो जोङो बिनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे अनलायनाय बिनि गेजेरजों समाजाव मोनसे गोजोन मोनसे आबहावाखौ लाबोनो हागोन बेखौ जोङो आसा खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों आङो बे हाबाफारिनि गेजेरजों थांनाय 21 खालारनि मोनाबिलि 6 रिंगायाव जि पानेरि भुटिया सांनि दालाङावहाय खायरुल हक नाय जाय सुबुं बिथांखौ दुथां सुबुङा दिनै गावथारनानै गालांदों। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जाय बिथाङा दायनिगिरि जाय बे हाबाखौ खालामदों बेखौ प्रशासननिफ्राय थाबैनो जिहेतुके राहा लानानै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बेखौ आङो जोंनिफ्राय आपिल खालामदों आरो जाय बिथांमोना बे रोखोमनि हाबाफारिखौ मावदों बेखौ आङो गोख्रों रावै कन्डेम खालामदों। जोंनि समाजाव मोनसे गोजोन मोनसे आबहावा फैनो थांनायाव बे रोखोमनि खालामना होनाया मोनसे बिटिआर गोरोबथाखौ हेंथा खालामनानै फैबाय थानाय समाव बिटिआरनि जा मोनसे गोजोन मोनसे आबहावाखौ लाबोनायाव हेंथा होग्रा सुबुं बेखौ जोङो थारैनो जोङो मोनथिनो हादों आरो दिनै खोनानो मोन्दों जे बिनि गेजेरजों गोबां राजखान्थि हान्जाफ्रा बे थैनायनि गोथै सहखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों जाहाथे बे रोखोमनि राजखान्थियारि बाथ्राफोरखौ बांसावलाया बे रोखोमनि राजखान्थियारि जि बेनिफिटखौ लानो नागिरनानै बिथांमोना बे जायगायाव फैनानै गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ बुंसावला फैदों। दा बे रोखोमनि गेजेरजों जोङो माब्लाबाबो आसा खालामनो हाया जे जोंनि समाजाव मोजां मोनसे थासारिया फैगोन। दा ओंखायनो मोजां थासारि मोनसे फैनांगौब्ला जोङो मोजां रोखोमै जाय बिथांमोना बे रोखोमनि खामानिखौ मावदों बेखौ हमनानै आयेननि बेबस्थाखौ लाहोनो थाखायसो जोङो आखायाव लानांगौ। जाय खुंगिरि बिथांमोना दङ नाथाय जोङो नुनो मोन्दों दिनै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ बानसावनानै जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव मोनसे थुलुंगा मोनसे मन्तब्यखौ होलांनानै जोङो जोंनि समाजखौ मोनसे गुबुंले खालामनाय जों थासारिखौ नुनो मोन्दों। ओंखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो आङो खावलायदों जोंनि समाजाव बे रोखोमनि बा जोंनि जिल्लायाव बे रोखोमनि गाज्रि थासारि जेबो जायाखै बा गिसांनाय गिख्रंनाय मोनसे जाथाय हिसाबै जेबो जायाखै। दा बेखौ जोङो खावलायदों जाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना जोंनो बाथ्रा होनाय बायदि आरो जोंबो बिथांमोनखौ खावलायदों जाय बिथांमोना बे रोखोमनि खामानिखौ मावबाय बिथांमोनखौ गोख्रों आखाइजों दबथायनो थाखाय गोख्रों आखाइजों नागिरनाय बिथांमोनखौ गोख्रोङै साजा होनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय बाथ्राखौ फोरमायदों। फैबाय थानाय जा एप्रिल दाननि जों हमनानै लादों एप्रिल दाननि 2020 मायथाइनि एप्रिल दाननि बेयावहाय बिटिसि इलेक्सना जागोन। दा बेयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बै इलेक्सनाव जोङो गोख्रोङैनो UPPLखौ मदद खालामनानै UPPLनि बिजाथिफोरखौ उदाङै जोङो सापर्ट खालामनानै बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो गोबां लाहार फाहार खालामदों। बिनि गेजेरजों जोङो जोंनि जि बिटिआर खुंनाय बेखौ जोङो खुंगिरिफोरखौ सोलायनो हागोन बेखौ 100% जोङो आसा खालामनाय जादों।